बैराथि गय गैयालै जोंनाव। नै। ओहो, गयाबो फांसेयानो फांनै फांनै। नैलै हमग्रा गैया आंना, मबाइल हमग्रा गैया, हमथ'लाय आदा। आंना हा गोजालाय। आदाना नै हासारखौ बानायना होनि आं, नैबे पेकिं बानायदो जों। देलाय देलाय हमलै आदा, हेल्प खालामब्रा। ओरैलै ओरै जावो, ओरै ओरै ओरै। मोजां मोजां मिक्स खालाम। बेयाव मुलि दोङो, गोबोरखि हासार। इयाव एम्फौ सेम्फौ जानो हायिनि केमिकेल। केमिकेल। थ' इदि डाइरेक्टलि केमिकेल नङा, जोंना अर्गेनिक नालाय गोबोरखि हासार होदो। गोबोरखि हासार। सुपारखौ एसे होदो आरो। बे उरिनि थाखाय। दिनैसो होआखै। एम्फौनि थाखाय पुरादन होनाय जादों आरो। पुरादन माने पुरादनखौनो होनजायो। अर्गेनिकआव माबा इनि बिलाइनिलै अर्गेनिक रोसि दिहुननायसो इया। मालाय नुगोन रायजोफोर, बेफोरखौनो खालामना जानो सानदोंलै। मोनफा मोनफा भिडिअ खालामनानै शेयार खालामगोन, नोंथांमोना नुलांबाय थागोन ना आंनि लाइफखौ। नोंथांमोना नायगोन ना नायाखैसो? हिनजावफ्रा आरो। नायहोलां। बिथिं हाग्रा फुदो, लांदो लांदो। जोबजासिम नायलांबाय था। लाइट सिया। इया, नायलांबाय था लोगोफोर जोंनि नार्सारि बानायनायखौ। नै आइजोफोर दोङोलै हाग्रा फुनाय। नै बायदिसोमोन रोजानो, माने बे हाग्राखौ ओरैनो लाखियाखैमोन आरो ना, नोंथांमोना बुजियाखै जानो हागौ, बुजायनांगोन नामा? इयाव बोरमाया डाइरेक्टलि गय बिलाइखौ जानो हायिनिसो दोनथ'दोंमोन, बुजिबाय? बेनि उनाव नै बायदि बानायनानै जों बेखौ पेकिं बानायगोन। दायो नायलांबाय था, नुलांबाय थागोन। नै बायदि केटेब केटेब लानांगौ बे हाग्राखौ फुनोबा एसे मार सायोना। नै दिखसो लादो आरो गाजा आरो इसोर मावनायखौ नायनो फैदों आं। नै बिथांमोना साथा लालायबाय, सान्दुं गोसा। नै बायदि जागोन, ओरै केटेब केटेब होजायो आरो गुदियाव ओरै बिदि नुबाय। नैबे जोंहानिलै साथा लाग्राया गरमनो हाख'ला, मानसिया गोजा जालांबाय, चाइनिससो नुलायलांबाय ना। नैबे आरो जोंहानि बिहामजो जायो, आं बिहामजो मोनाखै सोमोन्दोआवलै बदिगानि गाइस। नै खानाय गोमोना बाजै जायो। मोनसे समाव बिथाङाबो मेदामसोमोन, आंनिनो मेदाम। मा स्कुलाव मावोमोनलाय सिगाङो? तलेगाव एलपि स्कुलाव। ओमफ्राय दा माबायदि सोलिबायदों? दा नोंथांनि मोजाङैनो जिउआव? सोलोंदों। दा इ हाजिरा मावनानै जानो जोबोर मोजां मोनबाय आं। स्कुलाव जादिया नालाय। आं दा हाजिरा मावनानै जायो। सानफ्रामबो बे हाजिरा मावबानो सार्भिस आलानिख्रुइ बांसिन फैसा मोनो नालाय। बेनिखायनो आं हाजिराखौनो जिउनि लाइफआव खालामना लाबाय। थिगानो दं। सार्भिस आवलाफ्रा मास हिसाबसो मोनो। जोंना हाजिरा मावनाया दिनावनो दिनावनो मोनो। नंगौ दे। न'खर सालायनो थाखाय जोबोद मोजां आरो। बेनिखायनो हाजिराखौनो आङो जिउनि लाइफ खालामनानै लाबाय। थिगानो दङ। এইটো কিসকে किस ढेकिबो दास मोनबायलै।